जों दिनै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि बर'फोरनि मोनफ्रोमबो आफादजों ज' जानानै जोंनि सोलोंथाइनि माखासे जेंना जोंनो बेखौ लानानै जोङो डिसि बिथांखौ जोङो लोगो हमनानै जों सावरायदों। स्पेसियेलि जोंनाव गोबां जोंनि गुदि फरायसालियाव जों बुंनो थाङोबा गुदि फरायसालियाव जोंनो फोरोंगिरिफोरनि जा ट्रेन्सफार जोंनि फरायसालिफोराव सिंगेल टिचार थानाय स्टुडेन्ट गोबां थायोब्लाबो अबा सानै टिचार थानायखौ खुनु मा गैयालासिनो ट्रेन्सफार खालामनाय बेवहाय जोंना गोबां जेंनाखौ जोङो मोनदांदों आरो थिग मथ' जोंनि माबायाव फरायसालिफ्राव जोङो लेखाखौ मोनजोबा जों बेखौबो लानानै जोंना गोबां जेंनाखौ जोङो फोरोंगिरिफोरनिफ्राय जोङो कमप्लेनखौ मोननाय जाहैदों। जों बेखौबो लानानै जोंनो डिसि जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमनानै जोङो रायलायदों जाहाथे बेफोर गासिबो जेंनाखौ जोङो समाधानखौहाय जोङो मोनो बेखौनो जों लानानै दा डिसि बिथांजों जों रायलायनाय जों समाधानखौ लुबैदों आरो डिसि बिथाङा जोंनो गासिबो खोथाखौ बुजिजोबनानै जोंनो खोथा होदों जे बेफोर गासिबो जेंनाखौ बिथाङा नायगोन आरो नायनानै बिथाङा सुस्रांनायखौ मोजाङैनो जोंनो जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै जोंनो खोथा होदों। जों बेवहाय जोबोद गोजोनदों आरो साफ्रोमबो जों आसा थादों जोङो जि डिसिखौहाय लोगो हमनानै जों जा बिसयफोरखौ लानानै जोङो रायलायदों बेखौ जोङो मोगथाङाव जोङो समाधानखौ मोनगोन। दा बेफोरखौ गासैखौबो लानानै जोङो दिनै गोसोखांलाय होदों बेखिनिसैनो आरोखि। गोजोन्थों।